खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ दिनै मसलपुर फरायसालिमानि 26थि गायसनथाय सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोबोद गाजा गोमजायै खुंनाय जायो। हाबाफारि लेखा फिरफिला बिरहोयो बिटिसिनि इएम फरायसालिमा सामलाय आफादनि आफादगिरि अनसुमै खुंगुर बर'आ। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिना गेवलां मेलबो खुंनाय जायो। फरायसालिमा सामलाय आफादनि आफादगिरि अनसुमै खुंगुर बर'नि आफाद सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एमएलए थानेश्वर बसुमतारिया। माननि आलासि महरै बाहागो लायो बारग' एमएलए हितेश बसुमतारि, बाक्सानि आइएस डक्टर रमेश चन्द्र चुटिया, मसलपुर जौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं सुरेन्द्रनाथ बर्मा, जितेन्द्र तालुकदार, मदन चन्द्र बर', जितेन्द्र चन्द्र डेकामोना। मसलपुर फरायसालिमा गायसंथायनि हाबाफारियाव बाहागो लाना बिटिसिनि इएम अनसुमै खुंगुर बर'आ बुङो दि नैबे दिनै 22 बोसोर जाबाय नैबे मसलपुर कलेजनि गायसनजेननाय सान हिसाबै दिनै 22 बोसोर जाबाय आरो बे हिसाबै जोङो दिनै बे कलेजनिनो जिथु गिबि गायसनगिरि बिगोमाफोर बिसोरखौ जों गोसोखांदों आरो दिनै बयबो नुजाफैदों जोंनि दैदेनगिरिफोरा समाजनि दैदेनगिरि आरो फरायसा फरायसुलिफोर बयबो फोरोंगुरु बयबो नुजाफैदों बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावो आरो जों मोनसे मिजिं थिदों दिनै दासिम प्रभिन्सियेलाइज जाथ'वाखै मसलपुर डिग्री कलेजा बिनि थाखाय नाजाबोबाय थानाय जादों आरो जिथु गभर्नमेन्टनि जिथु पलिसि बे हिसाबै जोंनि नैबे कलेजा खायसे नर्म्सफोरखौ फुलफिल खालामनो हायाखै बेनि थाखायनो बेयो दासिमबो माने प्रभिन्सियेलाइज जानो हाथ'वाखै। बेनि सायाव जेनेबा बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा सरकारि खालामनायनि सायाव माबाफोर राहा लामा लादों? बेयो जों मोनसे बिटिसिआव बिल लाबोदों बेखौ 2017 मोनसे मेल जाना थाङो आरो जोंनि बिटिसिआव गासैबो माने बिटिसिनि जोंनि माने बिजाथिफोरखौ लानानै बिटिसिनि सरकारनि बिजाथिफोरखौ लानानै जों मोनसे मिटिं खालामदों आरो मोनसे बिल जोङो आसाम सरकाराव नाजावहरदों मानोना बिटिसिआव गोबांथार कलेज दाबो प्रभिन्सियेलाइज जायाखै जाहाथे बेफोर जानो हायो आरो बेखौ रायज्लायबाय थानाय जादों दासिम जायाखै। जों गेजेर शिक्षा मन्त्रि जोंनि गेदेमा हाग्रामा महिलारि जोंनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांमोना जगाजग लाबायदों। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि सायाव बिपिएफ सरकारा माबायदि राहा लामा लादों? फैगोन बिटिसि इलेक्सनाव जिहेतु जोंहा मोनसे सरकार दङ बिजेपि बिपिएफ बा एजेपि आरो नोंथांमोना मिथिगौ मदि सरकार मोनसे बिजेपि सरकार जाबाय आरो बेनि अनगायैबो जोंहा जिथु रायजो सरकार आसाम बेयावबो बिजेपि सरकारानो दङ। जोंनि एलायन्स सरकार जोंहा 7 मन्त्रि दङ आरो गोबां एमएलए दङ। मिजिं खालामो जोङो नैबे बिटिसि बिसायख'थियाव जों मोजाङै मोजां माने बारग'लांनो हागोन बे मिजिं थिजायो। 5 नं लकसभानि एमपि हिरा सरनियाया दि बिटिएडि सेना दानो नागिरदों बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? बेथ' दावराव लाबोनाय हाबाफारि जागोन। मानो सेना माने मा बुजियो बेखौ राजनिति खालामबोबाय दङ बिथांमोना खालामथो नाथाय जुदि सेना दालायनानै मोनसे राजनिति खालामनो थाङोबाथ' बेयो एसे दावराव दावसि जानायनि एसे माबाखौ लामाखौ नुहुरनाय बायदि नुयो आरो जों बिदि लायोबा बधय जुदा हारि माहारियाबो नायगोन बेखौ मोजाङै मा हाबाफारि लानो नागिरदों राजनिति खालामनायनि मुङाव जुदि माबा लायोबा सेना दालायनाय जायोबा आर्मि दालायनाय जायो बेथ' मोजां जानाय नङा आरो जों मिथिगौ हिरा सरनिया जाबाय सासे आल्फा सोद्रोमाबो आरो सारेन्डारबो जायाखै बिनि गोबां माने लोगोफोरा इलेक्सनाव ओंखारबाय थायो जों नुयो आरो रायजोफोरखौ बिदिनो दैदेनगिरिफोरखौ बुद्धिजिबिफोरखौ एसे धुमखि धुमखा होनानै माने गावसोरनि फरायलांनायखौ जों नुनो मोनबोदों। फैगौ बिटिसि इलेक्सनाव नब कुमार सरनियाया बिटिसिनि 40था समस्तियाव गावनि मानसि एबा अबर संगठननिफ्राय मानसि थिखांनो नागिरदों एबा केन्डिडेट थिखांनो नागिरदों बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? बिथाङा दैखांगोन नाथाय जोंबोथ' पार्टि हिसाबै जोंहा जिथु मोनसे सरकारि गनायथि मोननाय राजनिति पार्टि हिसाबै जोंहाथ' नाजानाया थाखागोन आरो बिथांमोना जिखिनि नाजाया बेजों जोंहा बुंनो गोनां खोथा गैया। जोंहा मोनसे सरकार गोनां केन्द्र सरकार गोनां रायजो सरकार गोनां आरो बिटिसिखौ जों मोजाङै बारग'नो हागोन इलेक्सनाव।